Hello लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि ब्रिथि ब्रह्म यूट्यूब चैनलाव गोसो गोथारै बराय हरग्रोलायबाय आरोना बे मा होनो मानिफ्राय होनदोंमोनलाय बे खिफि हटेल मालिका फाग्लासो मिथिबाय खिथायानो जुग गैया मिथिबाय एसे एनैखौनो फाग्ला बायदिसो मिथिबाय आरो मा होनो डेन्जार स्ट्रिक खालामो फाग्लासो बे हटेलाव रावबो दा थाफैया आरोना आधार कार्डखौबो मा माबा बेक साइड फ्रन्ट साइड बिजोबो मिथिबाय गासिखौबो फाग्लासो जालिसो गोरोन्थियावबो बेयाव दा हाबफैखा आरोना साराय 9टानि सिगां बे रुमाव हाबनो औ साराय 9टानि सिगां हाबनो नागिरो मिथिबाय हरावबो जों बेरायहैबावनो नागिरबाय मिथिबाय लाफैग्रोनानै जारला जादों आलदायाव लानांगौमोन जोङो माबा साराय 9टायावनो गेट फांलाजोबो फाग्लासो बेरायहैनो मोनाखै दिनै मोनायाव ओमफ्राय जों ओमफ्राय जों दिनै अबे थांगोन मिथिया आरोना गाइस जिखुनु आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय जों दा अबे थांलानो होनदोंथाय हिट जायगायाव थांगोन दिनै गुवाहाटि हिट जायो टाउनावनो बेरायबाय थागोन औ जिखुनु बेनोमोन नै जोंना रुमा गासिनो बेनोमोन ओरै बायहेरायाव देखायहरनांगौ रुमनिफ्राय बेनोमोन गाइस जों थाफैनाया जों दा नै माने केमेरा दखानाव फैबाय आरोना ओमफ्राय केमेरा दखानावहाय मोनसे एन्डि फिल्टार लागायनो नागिरदोंमोन आं नै मजा जायो गाइस बेजोंहाय नै आं देखायनो नोंसिनो दा नै सान्दुङाव ना मोदाननाय ना बे ओमफ्राय एन्डि फिल्टारखौ नै फिदिंबाथाय नायदो नै खमायजोबो सान्दुङावबो मोजां खेबनो हागोन आरोना बेजों नै बेखौ फिदिंबाथाय माबाजोबो मजा जायो नै हाजोबो मजा दा जों एन्डि फिल्टारखौ लागोन ना लाया मिथिया आरोना जिखुनु ओमफ्राय केमेराबो लांनो हागौ आरोना नायदों केमेराखौबो नायदों आरोना हा गाइस माने ओरैबायदि जाबाय आरोना जारला जालायबाय नामा हा जारला जालायबायब्रा जोंनाबो मोनसे दखानाव मोनदोंमोन बैयावहाय एन्डि फिल्टारखौबो सोंदोंमोन आङो आयौ दामानो होननाङा देनजार अनलाइनाव बेसेबां देखायो बेनि डाबल बांसिन होनखायो आरोना एन्डि फिल्टारखौबो लायासै आरो केमेराखौबो अभार दामद्राय होनो आरोना जिखुनु लायासै केमेराखौबो जों दा आलदा दखानाव लायनो नागिरबाय आरोना लायनो माने नायनो नागिरबाय गारि बिहरबाय नै गारिया सफैबाय जों गाखोबाय थांगासिनो गाइस ओमफ्राय नोंखौ मा खहे नुजोबखो गाइस आं दहाय एसे बोरैबा मोननानै भिडिअखौनो बानायासैमोन आं दिनै ब्लगखौनो बानायला नामासो सानबायमोन आं दा एसे आराम मोनफिनबाय आरोना ओमफ्राय दा बानायफिनबाय आं भिडिअखौ केमेराखौ नागिरगासिनो जों दा मोनथ'वाखै दहाय बोरैबा मोनलाजोब्बायमोन देहाखौनो ओमफ्राय बानायनो हालामोन दासो एसे सान्थि मोनफिनबाय बानायफिनबाय आं दा गुवाहाटि सिटिखौ नायदो आरोना एसे गाइस अबेयाव दहाय एकदमबारे बोरैबा मोनलाजोबदों आं फाग्ला बायदि जालालै खर'आ नोंबो बोरैबा मोनगासिनो ना जाला माबा ओरै हायाव गसंनायखौनो नाव गाखोनाय बायदिसो मोनलागासिनो मन्दिर दंखायो आंनाव होनग्रा दंबावो ओरैबायदि प्रिमियाम बिखारि आरोना बिसोरो सिख्लाफ्रा नै जालिसो मिथिबाय गुवाहाटिया फाग्लासो गेसाव गोफोन मोनामलाजोबो मा मोनामा फाग्लासो मोनामाखै मोनामलाजोबनाय फाग्ला जायगायालाय मोनामजोबबाय गुवाहाटिया जेराव थाङो बेवहायनो मोनामलाजोबो सिथोब नै ओरै नेपालनि मन्दिरनि अपोजिट होनदोंथ' हजोंसो ओंखाम जाफैबाय जोंनि लोगोफोर दा ओरै माबा दङ हटेलफोरा जाखांबाय बिसोर जाखांबाय
ओरै साइबाबा दं साइबाबा ओरै jarla dong jarla औ jarlaयानो जोबा मिथिबाय दा औ नै जाबाय दा जानो हाला आं बेखौ जिखुनु जाग्रोसै दा मा जालाङो jarlaफ्रा मा जाबावो नायलांदो jarlaयानो जोबा मिथिबाय खामानियानो मोनसेबो जाफुङासै जेबो मोनाबो मायाबो लाबानो गैया मारैबो फैफ्लांनानै jarlaसो जाबाय jarlaयानो जोबा आयौ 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 मेंसिबनानै आरो भिडिअखौनो बन्द' खालामबावदोंमोन आं बानायफिनबावाखैमोन दासो नै जों माबा जाखांबाय बेयाव ओंखाम जाखांबाय बिरियानि ना ओमफ्राय बेखौ लोंबावबाय नै फायजामा गाननानै दं गाइस बियो गुवाहाटी स्टेशन गाइस जों दिनै न'आव थांसिगोन आरोना आंनो हरबायमोन ना फट'खौ हराखै खामानि राजा दिनै न'आव थांसिगोन जोङो लोगोफोर जेबो जायासै दिनै मिथिबाय भिडिअ'आनो जादों ना मायानो जादों जेबो जायासै जों दिनै न'आव थांनोसै मानसिया सिथोब मानसियानो गुफुर थाइजोब मिथिबाय नै बर'निबो दं जोङो दहाय 7:20निखौनो गाखोनो होननानै फैदोंमोन मिथिबाय ओमफ्राय मानसियानो अभार भिरद्रायनि गाखोबावासै जाहैदों दा 9:00 नेलायबाय दा 9:00निखौ नेलायबाय 9:00 नंबावा 10:00 खाथिबाव 9:40 10:00 जाहाङानोखा मजा साजायदों नै जों दा बैयाव गय दखानाव गय जाहैग्रोनो नागिरदों आरोना लोगोफोर मा होनदों मा होनदों गय जागोन होनदां भिउफ्रा नै मजा मजा नै नै न'खौ फैदो केमेराया फुगाद केमेराया लाइटखौनो ओरै गोलावसो नुबाय नङालाय फैदो बे मोदाननायसो फाग्ला मोदाननाय नै नै मोजां नुखानाय नै नै नाय नोङो मोजां नुखानाय बिलाय लाइटनि मोदाननायसो खिथानो दे र' बेयाव थाबायदोलै दे जामालाय बेयाव रावबो गैयाना ओमफ्राय नों आंखौ जामा जामा खालामनाय ओइ जामालाय बेयाव आं दोना दे थाबायदोलै दे रावबो गैखाला आयै दहाय माबा दानजानानै बिदि जादों नायदो जेनबा आंना मोदानो नामा ना जोंनि दा ट्रेन गाखोबाय लोगोफोर जों जेबो बुंनो रोंला दा माबायाव खारोनो 10:50 ना माबाया थांबाय सालायनाया आसोला मा होनोमोनलाय आलिया सासे सालायहैबाय ना आलिया ट्रेन सालायनो होनना होलांबाय आसोला आंनि सावैखिन्द' गानलायनानै होलांबाय गासिमोन आरो ट्रेन सालायनाया मानो फैखो गैला थावानो जोब्बाय जोङो जिखुनु दा खयदाव सहैयो मायो खोन्थालांबाय थागोन आरोना ससेयाव थांथारसै दिनै थानो बाबाय जों थालालै जोङो थाथारला गुवाहाटियाव आरो फैथारला जों गुवाहाटियाव फैथारला ओइ आफेल जांसै दा माने थांनोसै गाइस नायलांबाय था माने बाय बाय गुवाहाटि खारबाय नै जोंना खारबाय दासो नायलाय फाग्ला बाय बाय गुवाहाटि आरो फैलाबो आं घन्टा
Lại hửi bé xí là này बिसोर उन्दुलाजोब्बाय guys नायलाय untwa guys ai này lằng xí दासो नरनारायण सेतु दालां बारदों आरोना लोगोफोर बारबोबाय फाग्लाफ्रा उन्दुस्लाजोब्बाय नै जाला नै बियो नै बैखौ नायहरो थेन्थ'नायखौ थैखागोन ओरै नायबावदो सिमाङा गैलालै आसला मागोन ना अबथिरा टाइमावसो क'क्राझार मोनफैबाय मिथिबाय बेसेबां होदों टाइमा जानोलै 2टा ना 3टा जाबाय 3टा जाबाय 3टा 3टा जायाखै 2 मिनिट दंबावो 2 मिनिट खम 3टा जाबाय 3टा जानो 2 मिनिट दंबावो बिदि टाइमाव सफैनांगौ आरोना टाउनाव क'क्राझाराव बिदि जानांगौ आरोना इउर'नो जालायनाय नुनांगौ बिदि स्टेसनाव ओरै जासिन नुवाखै जोंना सायो बाबाया बेना क'क्राझार मोनना पेना देरसिनबावबायसो होनदों नामा ट्रेनाव बिदिंगासिनो ना नै बियो क'क्राझार मोनना बेना पेना देरसिनसो जाबाय माथो ओमफ्राय गाइस क'क्राझार सफैनानै ओरैबायदि जाबाय आरोना मा होनो बियो गुवाहाटियाव लंपेन्ट पेन बायदोंमोन मिथिबाय पेन गुवाहाटियाव पेना फिसाजासोमोन मिथिबाय क'क्राझाराव फैना हालगान खोदा जाफैबाय क'क्राझार सफैनाय लोगो लोगो पेनानो देरलागासिनो मिथियोना पेनानो देनजार गिदिर जाबाय रक्सि आसोलना पेना रकस्टार हालगान खोन्दासोनो मिथिबाय नै मालायफोरना मा होनोमोनलाय नायदो आग्ला लागाय बिना व्हाइट क'क्सि आरोना गाइस ना एरगानो रोंलानो दा न'आव सहैबाबो बेसेबां गिदिर जाबावगोन बस्थासो जाहैगोन नालाय बस्था दखानदारनाव रिमट दं जाहैदों मिथिबाय गावनिबो ओमफ्राय दखानदारा दा फेदेरहरासिनो जाहैदों नङा ओरैनोसो होनदां ओरैनो फाजोबनाय थगायजोबनाय फाग्लासो नंगौ मायारिबो फाजोबनायसो वासिम मोनसे बुस्थु खावना लाबोदों बेखौ नायगिरगासिनो दं जों बेगाव जिखुनु जाया गाइस मोजाङै मोजां सफैबाय आरोना जोङो गाइस आपेल खावना लाबोदों दा जों एसे सोरांसै बा न'आव थांनोसै मा बरनला जोबलाय दा माबा जाबाय टाइमा बोरै टाइमा खय जाखो दा टाइमा 3:18 जाबाय गाइस 3:18 नैबेसो मोननो जों साहा लोंहैनोसै बैयाव ओमफ्राय साहा लोंहैनानै न'आव थांनोसै गाइस लोंसै दाना
खामानियानो जायाखै आरो भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आं गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना होदो बरिया क'क्राझारनि साहा लोंनायनि सिगां गोथाव मोनग्रोखायो गुवाहाटिना ओमफ्राय खामानि गैयालै गुवाहाटिना दैसो औ